Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो दा माने मोजाङैनो दंथ'यो आरोना। दायो आङो अमा बेदरखौ एवनानै लागोन माने आं सिगां अमा बेदरखौ रुखादों आरोना। दायो आङो बेखौनो एवनोसै। आङो थारुनजों संगोन नालाय बिनिखौ फार्स्ट टाइम जानाय। ओमफ्राय बेखौनो मोजां संखानोसै आरोना, मोजां एवखानोसै। ओमफ्राय नै आंनो एवनाया आं मा होदों बेखौथ' बारा खोन्थाबाय थायासै आरोना। ओमफ्राय नै आंना एवनाया जाबाय आरोना दायो। ओमफ्राय दायो आङो थारुनखौ एवगोनसैलाय आरोना। आं जेबो होथ'आ, ओमफ्राय ओरैनो एवबाय थागोन आरो दसे, नङाबा मानि नागिरो नालाय। ओंखायनो दायो आङो दसे बिदिनो एवबाय थागोन आरो। आं बाजाराव थांदोंमोन नालाय, ओमफ्राय बाजारनिफ्राय आं मा लाबोदों नै बेखिनिखौनो लाबोदों आरोना। आङो बाजाराव मैगं लायनो होननानै फुङावनो थांदों आरोना। आङो फिसाज्लाखौ गालांलायबायसो आङो बाजाराव थांनाया। ओमफ्राय आं बेखिनिखौनो लाबोदों आरोना। मैगंफोर माने जेबो मैगं गैया नालाय, बेखौनो आं मैगं लायनो होननानै फुङावनो थांदों आरो। ओमफ्राय बेखिनियानो आरो आंनि लाबोनाया। मा लाबोदों, बेदरबो लाबोदों आरोना। बाजार खालामग्रा बुरै जाथारबाय आङो। बाजार खालामबाय थानांगौ जायो, माने जोंहा न'आव रावबो गैया नालाय, ओंखायनो बाजार खालामबाय थानांगौ जायो आरोना। ओमफ्राय बेयाव आङो मेथाइ लाबोदों आरोना, माने मेथाइयाबो ब्रेक लाबोदों। ओमफ्राय बिस्कुट बेखिनियानो आरोना। टमेट' बाथोन जानो, ओमफ्राय आं दायो सावबाय आरो। टमेट' बाथोन बिराद गोथाव टेस्टि मोनखायो आङो। दायो आङो टमेट'खौ सावखांबाय जाबाय आरोना। ओमफ्राय थारुनखौ आङो माबाजों साबाय आरो, मा होनोथाय बिदिखौ, माबाजों सागं ना मा होनो, जोंनिया सागं होनो आरोना। ओमफ्राय बेखौनो साबाय आरोना आङो। बेदर हरनाय जाबाय आरो। ओमफ्राय दा आं बेखौ हरनोसै आरोना। टमेट' बाथोन बानायनो आं गासिखौबो रेडि खालामजोब्बाय आरोना। पियास दुन्दिया हानानै होखाजोब्बाय आरोना आङो बेखौ। ओमफ्राय दायो बेखौ लागयनांसिगोन आरो। ओमफ्राय नै आंना ओंख्रिया एसे जाहांबायानो आरोना। नायनोसै माबायदि, फार्स्ट टाइम जानो नागिरदोंना, टेस्टि जागोन ना जाया नायनोसै जानानै। दायो आंना ओंख्रिया जाबाय आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय दायो आं दुन्दियाखौल' हरनांसिगौ। दुन्दियाखौ हानानै हरबाय आरोना, फिसा फिसानो। गालांजानानै आजाया गाबदोंमोन आरोना, गालांजानानै गथ'आ एथ' गोबाव उन्दुनानै थादों नोङो। आयै जाबाय आंना, दायो जानोसै। बिराद टेस्टि नुदों आरोना, टेस्टियाथ' जाखादों आरो।